Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअ जाहैबाय नै आं दिनैहाय नेल एक्सटेनसन खालामनो नागिरदों। बिराद गोबाव जाबायमोन खालामिया। दायो आं बेरायनो थांनो नागिरदों नालाय बेनि थाखायनो खालामनो सानबाय आरोना। स' नोंथांमोननोबो आं जेसेबां हायो दिन्थिलांगोन। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो। थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। चलो। सुग्रान गाज्रि जालायबाय फैलायबाय आरो नै बानायखांबाय माबोरै नुदों मोजां नुदों ना आंथ' जा मोजां नुखादों सेन्ट्रेल मलावहाय बानायजादों नै नेक्स्ट डेआवहाय जोङो राजस्थानावहाय फैदों आरोना जयपुरावहाय थांगोन बेयावहाय सानसेल'सो थागोन जोङो ओमफ्राय बेनि उनावहाय बेलेग जायगायावहाय थांगोन नोंथांमोना दिन्थिगोन बहा बहा थाङो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय थांगासिनो जों दायो लखनौ मोनफैबाय नाहिबालु एथिया लागासिनो जों सैंडविच जानोसै कोल्ड कफि लोंनोसै नै लखनौ एयारपर्टआव दं दायो थांफिनगासिनो जोङो गाखोनो थाखाय लखनौनिफ्राय जयपुर नै दायो जों सफैबाय रुमावहाय আহিপালো পুরা ভাগৰ লাগিল ন আমাৰ পুরা ভাগৰ লাগি একদম অৱস্থা নাই नै जोंना रुमा हा अ ভালে दा उनाव फ्रेश जानानैहाय लोगो मोनगोन नोंथांमोनखौहाय नायलाय डेन्जारखा बायबा दायो जोङो ओंखाम जानो थांगासिनो फ्रेश जाबाय आं दुगैखांनानै दायो थांगासिनो Belah. Rumah. Tik tuk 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 tuk. স্পিডতে কৰোঁ
जोङो पुरा आर्लि मर्निं फैदोंमोन ना ओमफ्राय जेबो जाबोनाय जायाखैमोन बेखायनो जोङो नैबे अर्डार खालामनानै जाबाय नन भेज प्लेटारखौहाय ओमफ्रायहाय दायो जाबासो एसे बोलो मोननाय बायदि मोनसिगोन आङो ओमफ्राय मानो बेरायनो फैबाथाय मानो गगा मोनोथाय नै आं गगा मोनलायबाय भइस अभार होनायावहाय तामाम गगा मोनलायबाय आङो जाखांनानै मा खालामगासिनो जों किल'सो दाय नै दायो जा मोजांखा दा भिउआ सुइमिं पुलनि ओमफ्राय जाकुजिबो दङ बेयावहाय जोङो दुगैगोन दुगैया रायलायगासिनो आरो मानो होनोबा गाबोन दिनैथ' फैनायावनो मोनाखाबाय ओमफ्राय गाबोनो दसे सानावहाय टाइम मोनगोन ओमफ्राय बिनि उनावहाय जों बेलेग जायगायावहाय थांगोन स' माहा थांगोन नोंथांमोननो खोन्थालांखागोन आङो ओमफ्राय दायो जोङो नायनोसै दुगैना दुगैया नायदो नोंथांमोनाबो गगा मोनबाय आङो दुगैनानै पुरा नुवाखै माथोआ बेलेग जाबाय दा जि अखा हादो बेयावबो अखायानो अखा ओंखारलांनोनो हाया बिराद अखा तामाम डान्स खालामबाय जोङो ओमफ्रायहाय मा होनो बिराद अखा हाबाय थादोंमोन नालाय बाहेरावहाय बिनि थाखायनो जोङो पुरा हटेलनि सिङावनो सुइमिं पुल दङमोन बेयावनो पुरा इन्जय खालामबाय आरोना तामाम अखा हादों माने बहुद अखा हादों ओरैबायदि मेंबाय मेंनानैहाय दुगैनानैहाय नै बेदावहाय उन्दुनानै दङ मार मेंबाय आरोना दायो रेस्ट लानोसै सासे मार उन्दुबाय नालाय ओमफ्राय जा मेंखाबाय माने सुइमिं पुलावहाय बे मा मेडिसिन होनाय थायोना दैया मोजां जाया मोजां नङामोन अब्लाबो जों बिराद इन्जय खालामबाय आरो पुरा दुगैनानैहाय आं गगा मोनलायलायबाय नायलाय माथोखौ बोरैबा खोनाबाय दा माथोआ बोरैबा जाजोब्बाय ओमफ्राय जि अखा हादों बेरायनोबो हाया मानोबो हाया होमबाबो जोङो गाबोनो सानावहाय जि एसे टाइम दङना गाबोननो थांफिनगोन जोङो ओमफ्रायहाय गाबोन सानावहाय बे एयारपर्ट थांनाय लामायावनो मा मा दङ बेखौ नायलांसै आरो माने बेयावहाय बे जोंनि सासे लोगो दङना बेथ' आंनि लोगो नङा माने मिउचुवेल फ्रेन्ड जाहैबाय नैबेनि लोगो बेनि बिदानि फिसालाफोरा बेयावहाय माने फरायो ओमफ्राय बे माने लोमजादोंना बेयावनो जोङो बेयावहाय फैनाय जादों आरो ओमफ्राय बेयावहाय नायफैबाय नायफैनानैहाय दायो थांफिनसै गाबोन स' गाबोनो नायनोसै बहा थांनाय जायो मार्केटफोराव थांनो हागोन ना हायाथाय मोजां सालवार मोनो माथो आंथ' फैफेराखै आं पिंक सिटि ओमफ्राय सिटि पेलेस बेफोरावसो बिराद थांनो आसा थाबाय एबार नेक्स्ट टाइमाव फैबाथाय मोजां टाइम लानानै फैगोन बिदिनो उइदाउट प्लेनिं फैनाय जाबाय नालाय नङाबाथ' जोङो बेफोरखौ नायनो हागौमोन आरोना ओमफ्राय नै नोंथांमोना दाख्लै आंखौ होनदोंमोन ना गुस्थिया पुरा बोरैबा जाबाय नामा होननानै आंना अरिजिनेल लानानै फैफिनबाय दा आं जेबो फोनाखै नै कालारा बोरै जादों स' नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर खालामजायोबा आंनि जिडि बिउटि वर्ल्डआवहाय फैनो हागोन आंखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय इन्स्टायावहाय बा इउटुबाव खालामबाबो जागोन